आयै फिसानिया बासान एसेबां हेपि खुसि थागैयानो दिनै बेफोरबायदि हारसिं दुखु जाबाय थादो नोंखौ बेयाव लाबोनानै दुखुसो होबाय आङाबा सानाबा आयो आंनि आबासान बेयावहायसो दंफैखोमायो नोङो बे जायगायावनो थानो बानायसो मोनबायलै आं आयै मा होनखाबा ओं आयै बेनिफ्राय गोजानाव थांनो लुगैबाय आङो मानोथो बिदि बुंखाबा नोङो दिनै नोंबोथ' मिन्थिखायो माथो आयै ओमफ्रायथ' आं मा रागा जोंनो ओंखारोलै हामा आफासना नों बाव जेसेनो थाबाय थागोन दावराव दावसिसो बांसिन जाबाय थागोन दे जाबाय दे आबा हामा नङाना एसेबां बेफोरबायदि रागा जोंबाय थानो हामा दा आबा मानो जोङाफालाय आयै आफाखौनो रागा जोङो आङो अब्लाबो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो दाथ' आरो नोंनि आफायाबो जोंफोरजोंनो थागोन होनखादों दा थगायसुला नङा आफासना एसेबां थगायसुला नङा दे आरोलाय आंनि आफासनालाय बेफोरबायदि नंखाया दा नों बेड बय नङाना आबा अब्लालाय माथो दे नोंबो बांद्राय रागा जोंनांला नोंनि नोम्फाखौ मिन्थिबाय आरोथ' बेफोरबायदि हारसिं हाला थालाबायनो नाङा नोङो मिन्थिबाय उन्दै मानसिया बरिं मोनदोंलां आयै दे थुदो न'आव थुदो आबा थांबाबोथ' बे आंजों रायलायनो नागिरबाय थायोना आयौ आफासना रायलायनायालाय माथो जानो देनाय नोंनि आफाया रायलायगोन माथो जानो नोंबो माथो होबानो जाबाय रायलायनो बादों आं बिदों दे बानाङा दे आबासना रायलाय मिन्थिबाय आंबा रायलायो आरोथ' बेफोरबायदि खालामनाङा दे आबा दे जेखियानो जाया नोंनि आफासो दा अब्लाबोलै आयै बांद्रायखौबा बिनि महरखौबो नायनो बाबाय आङो आंना खालि आइल' दङ ओमफ्राय बेयो नों आफाखौ मिन्थिया दे आङो बेनोबा जोंखौ मिन्थिया बेखायनो बाथो बेखौ आयै मिन्थियोथ' आबासना मानो मिन्थिया जानो देनाय दे आफा बेफोरखौ बावदो ओमफ्राय आबैमोनाव थांनोसै थुदो नोंनि आफामोननाव थाङा माथो नोङो हारसिं थां हामा आफासना बेफोरबायदि बुंनो आं बायोलै आयै थांनो दे आबैमोनखौ नायना फैनोसै माथो आयंमोनखौ आदै लिसाखौ जोंखौ ओरैनोसो लिंफ्लादों बियो दे जेबो नङा दे जोंहा थांगोन मिन्थिबाय आरो मानो थाङा बेलाय नोङो थांनांगोन आफासना बे न'आवबोथ' एन्ट्रि खालामनांगोन ना जोङो मायानि सिङाव मानो थाबाय थानो जोंलाय आरो जोंहा हजों थानो बांसिन मोन्थाय दंखायो मिन्थिबाय आबा बे मायानिफ्रायबो बांसिन बुजिदो आं मा बुंदो मा सेयाखै बे मायाया आंनिफ्राय नोंनि आफाखौबो सेदो आरो बेफोरबायदिनो गासैबो बावनाङा दे बेथासना हलेबा आंथ' नोंनो गासैबो खोन्थाजोबखायो दा लाब गैया दानि जुगा आफासना बेफोरबायदि मायाजों जेनना थाबाय थानो नोंनि आंनि जोंफोर सानैनि बाहागोखौथ' सैखाबायानो बियो बेखायनो बांद्राय खमजोर जाजाया आबा होमबालाय जोंलाय मानो सेफिना आयै बेनिफ्रायबो गासैबो मोनसे मोनसे सेफिनजोबनांगौ औ आफासना औ आरो इसोरानो दंखायो दा जोंखौ बेनो नाहरखागोन ना बेखायनो बेयाव थाबाय थाबोला जानाय नंला आबा हजों थांनांगोन जोङो दे होमबालाय मोजां रायलायथारासैलै आबासना आंना रायलायगोन दे सोरां आं बुजायखाबाय नङाना नाथाय बुजिगोनबा माला आंखौ थाबैनो बुजिलांफिनगोन दे बियो नोंखौ रागा जोंनानैसो बेफोरबायदि आरोना बुजिबाथ' मोजां देनाय जुलि नै ओमफ्राय मिस्टार हेन्डसाम आंखौ बिदि होनलायदों आरोना नोङो अब्लालाय माथो आदो ओमफ्रायो लाजिलायखोना माखो मानसियालाय नङा माने नों बेफोरबायदि बुंबाय नालाय होनबालाय माथो ना माबा
10분 다 한다고만. जेरैबो सोलियो दे आरो इस माखौबा. दे, थुदो न'आव थांफिननोसै. नंमारगौ ना माथो ओमफ्राय माने आंनि न'आ आरोना औ, माने नोंनिल' माने जोंनि न'आव आरो. बेखौ नों बुंदों ना ओमफ्रायलाय सोरखौथो नुखो नोंलाय? ना मायाखौसो सानलायबाय? नङा माने नों न'आव थांफिनो होननायखाय देलाय देलाय ओमफ्राय आंखौ खेबलाय नों दे आरो होमबालाय. माने नंमारगौ होमबाथ' बे सिमां नङा सिमाङा आंनि एक्स बयफ्रेन्डसो. नंगौबोथ' आरोलै ओमफ्राय आबा सानसोराङा बेबो थांगोन सोरां. जों साथामजों जमा थांफिननोसै. जोंहा जोंनि न'आव सफैबाय. फैयाबाबो जागौमोन दे आरो. मा नांनायनिबा फैबावखो जों? थाना नायलायाबा मोजां मोनलांगोन ना. बाद दे. नोंहा खिन्थानो दरखार गैया जेबो. बेबोथ' आरो नोंनि न' ना आबा? नङा. नोंनि खोथाखौ लानानै फैदों साननो नाङा नोङो. बेरायनोसो फैदोंलै आङो. माने आलासि जानो आरोना. गथ'आथ' मासे रागालै बेलाय. दे आरो थाथो, जेबो बुंनांला. दा नङाबा थांफिननो लिंजागोनबो. दे होमबालाय. ओमफ्राय बोरैथो? न'आवलाय माथो रावबो गैया नामा? आंथ' खिन्थाहरखादोंमोन देनाय. आयौ, ओमफ्रायथ' जोंफोरखौ नायनो रावबो गैला नामा होमबा? ने आबा? आगै लिसा, आबौ आबै, आयौ मोनालाय बोरो? दंथ' आबा सना. नोंनाव सोङाखै नङाना? आइनावसो सोंदों आं. दे आरो होमबालाय. दङ ना आबा? बहाथो थांनो बिसोरलाय दङ ना? जोंहा होमबा फैबायानो ना जोंनि न'आव दिनै. सोरां फैबायथ' आरो. दे होमबालाय हाबदिनि थुदो. आयै आयै, हामाथो सफैनानै दंखुमायोलाय. ओमफ्राय मा खालामदोंमोन नों? आयु, आबौ सना, आंलाय नोंसोरखौनो नेगासिनो. नंगौ? औ, हा नङाबालाय माथो? दिनैसो फैथारबायना आयै. औ, बेनोथ' आबा. हाजोंफोराबो एसे समनिफ्राय नेगासिनो थायो. दे आरो, ओमफ्राय दाथ' फैबायना जों आयै? औ, बिहामजो औ. हाबाब आबौ सना, दिनैसो फैनो रोंथारबाय आरो. जों बिबि आरो गावखौ नेबाय थायो, लामा नायबाय थायो. आबै. मा, ओमफ्रायो? माखौथो नुफेरै बायदि नायलायखो नोंहालाय? माथो आरो ओमफ्रायलाय बिदिनोथ' होनजाबायना. ओमफ्रायथ' थेंकिउ जुरि आंजों फैनायनि थाखाय आरोना. आच्छा, अब्ला नोंथाङा जोबोर खुसि मोनखादों नङा होनबा? नंगौथ' आरोलै. नोंखौ आंजों फैफिननायनि थाखाय बिराद हेपि मोनदोंलै आङो. नों जे आंनि खोथाखौबो मानिबायना. एसेबां खुसि दाजादे आरो, नङाबा नै ब्लड थांफिनजागोनबो आंजों. थाङोला माथो आं नोंखौ. ओमफ्राय आं थांबालाय? ओइ बाद दे, बेफोरबायदि दाबुंसैना आरो. ओमफ्रायथ' जोंहा आबा सनियासो आंखौबो रागा जोंलाय लांबायसो बियो. आं आंनि आबा सानखौ एसेबो दुखु होनो गोसो गैया सोरां. बेसेबांबा हेपि थायोमोन आंहा गथ'आ, नाथाय दिनै आंनि थाखायनो बिदि जाबायना. नंमारगौथ', नों आरो मायानि थाखायनो जाजोब्बाय. ओमफ्राय माया बेयाव फैबावोब्ला? ओइ साला, आं बेफोरबायदि जयै थाजाबनायाव गैयालै सोरां. डाइरेक्ट बुंखायो आंनाव हले. बिदि जाया दे आरो, मानोथो बिदि जानो? आंहा फिसालाखौ लानानै ब्लड थांफिनगोन आङो. आंनाबो बांद्रायखौबा खाथेर गैखाया हले. ओमफ्रायथ' आं जेब्लानो सानो गासैबो जानानै थांनाय जाथायफोरखौ बावगारनानै नोंजों गोरोबफिननो सानो, नाथाय मा खालामनो, मोनसे नङा मोनसे जाना होफिनबाय थाखायो दा. माया थाया रावखौबो मिन्थिया दे आङो एबार. आंबोथ' नायनो ना सोरां,
नोंनाव नोंनि बुंनाय खोथाफोराव बेसेबां दम दङ आरोथ' नों बुंदों नङा होनबा आबाजों आरो आंखौ नों जेब्लायबो खुसियै लाखिगोन दे होनबालाय नायनि आंबो आंनि सोरां मावजि बुन्दाया जोंफोरखौ बेसेबां खुसियै लाखियो बेबो आरो बुंनांलायगौना आं बुंदों माने खालामगोन रा आच्छा नंगौ ना माथो नोंसोरखौ जेब्लायबो खुसि लाखिगोन ना आरोथ' साला नोंजों बेफोरबायदि मोजाङैथ' रायलायनो सानो आङो नाथाय मा खालामनो आरो माया रानियानो गेजेराव फैबाय थायोना आरोथ' जोंनि गथ'आ सोरां बिफानि अननायखौ उन्दैनिफ्रायनो मोनाखै बेखायनो आं दायो सानदोंमोन बिफानि अननायखौ मोनथोंसै होननानै नाथाय बे मायानि थाखायनो दा जोंनि गथ'आ नोंखौबो सैयासो जालांबाय दिनै बुजायनायाथ' आं बुजायो र' नाथाय दायो बेबो बुजिनो रोंनाय जाबायना एसेब्लाबो दा गावनि बिफाखौ गुबुनजों नुयोब्लाथ' एसेब्लाबो गाज्रि मोनगोन ना गोसोआ मानो गाज्रि मोना जानो जेरै आं गाज्रियाथ' आंबो नोंखौ बिराद गाज्रि मोनो दिनै आरो दाबो गाज्रि मोनो आं गोसोआ मोजां मोना नोंखौ मायाजों नुबोला नाथाय आरो नै मा खालामबावनो ना सोरां आइम सरि जुरि नाथाय आं दायो आरो माब्लाबा बिदि खालामला नोंसोरखौ दाथ' आरो दानख्लाबनानैबो गारनोबो हाला नङा होनब्ला जि जाबाय आरो दाथ' आरो मायानिबो गथ'नि बिफा जासिगोन नङा होमबा नों साला ओमफ्राय गोदोफोरसो बिराद समायना सिमां नुदोंमोन आङो दिनै नाथाय मा खालामनो खाफाल मोनदा आरो नाथाय दिनै आरो गुबुनजोंबो इदिसो जाबाय नोंहा दे जेखियानो जाया मानो दा गथ'निलाय माथो गोरोन्थि दे होमबा लोगोफोरजों थांथ' दिनैलाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय औ लोगोफोर होमबा जों थांथ' दिनैलाय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडआव बाय बाय दे होमबा लाइक कमेन्ट खालामथार दे लोगोफोर नङाबाथ' मा दुखु मोनगोनलै आङो इस माखौबा गोसोफोरा माने मोजां मोनोब्रा नायगिरिफोरनि लाइक कमेन्ट मोनोब्ला औ ना सोरां नंनायालाय नंगौ